गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दिनै उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जाखिनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायनि बे नैथि सानाव जर'खा सावराय मेलाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे बे उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायनि जिखिनि धोरोमारि जर'खा सावरायनाय मेलाव बाहागो लाफैनो मोननानै दा जिखिनि उदालगुरि जिल्लाजोंल' नङा, बे सारा मुलुगाव जेमानखिनि बर' मानसिफोर दङ आरो बाथौ सिबियारि गेजेरजों मोनसे मोजां मेसेज आरो बेनो जाहैबाय बर'नि गुबै धोरोम होनोबा बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' समाजखौ बा बर' हारिखौ खौसे खालामनो हानाय दिनै बै उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि धोरोमारि सावराय मेलनि गेजेरजों मोनसे बे मोजां मेसेज। आरो मानो होनोब्ला बेवहाय गासैबो गामि आफादनिफ्राय लानानै दिनै दौरि आसारि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनानै बिथांमोना बै सानथामनि हाबाफारिजों जिल्लानि जिखिनि सावरायनो गोनां, जिल्ला लेभेलाव जिखिनि सावरायनो गोनां आरो बियाब लेभेलाव जिखिनि सावरायनो गोनां बेखौ सावरायनाय जादों। आरो बेनो जोंनि बर'नि गुदि धोरोमनि सायाव, बाथौ धोरोमनि सायाव रायजो राजानो मोनसे मोजां मेसेज होनो हानाय। आरो दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बर' हारिनि थाखाय बा बर' हारिखौ खौसे खालामनो गोनां जायोब्ला जोंनि बर' बे हारिनि गेजेरजों, बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जों खौसे खालामनो हागोन। बेवहायनो जोङो राव, थुनलाइ, हारिमु, आसार खान्थि बे गासिबो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जोङो मोननो हायो। आरो बेनो जों गासैबो मिथिगौ जे बर' हारिनि गुबै धोरोमानो बाथौ धोरोम। आरो बाथौ धोरोम थांना थायोब्लासो बर' हारिया थांना थागोन। बेबायदियै जोंनि बै रुफालि मायथाइ फोरबो फालिनायनि गेजेरजों मोनसे रायजो राजाफोरनिसिम, बाथौ सिबियारिफोरनिसिम मोनसे मोजां मेसेज हरनो हायो। धोरोमारि बिथिङाव दिनै उदालगुरि जिल्लानि जिखिनि गाबोननि गेवलां मेलाव धोरोमारि बिथिङाव खामानि मावनो थाखाय रायजो राजा जिखिनि जिल्लानि सिङाव बियाबजों लाफानानै गामियारि ओनसोलफोर दङ, साखाथियाव थानाय रायजो राजा नोंथांमोन दङ, धोरोमनि सावराय मेलाव बाहागो लानांगोन। आरो धोरोमनि जिखिनि सावराय मेलाव बाहागो लायोब्लासो जोङो दिनै न'खर दानायजों लोगोसे समाज फोसाबनायजों लोगोसे जोंनि मोनसे मिथिसार जानो हायो। आरो बेखौनो दिनै उदालगुरि जिल्लानि गाबोननि जानो गोनां बे गेवलां मेलाव रायजो राजाफोरा दसे समनि थाखाय समखौ गारनानै गाबोननि गेवलां मेलाव बाहागो लाफैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरनाय जादों रायजो राजा नोंथांमोनसिम।